अन पार्टी बेसिस होनना बुंनो थाङोब्लाथ' दा स्ट्रं पार्टी मोननैबो बिपिएफआबो खम नङा इउपिपिएलआबो खम नङा आरो बिनि गेजेरावनो नै माबा दं बिजेपि दं आरो एसपि दं आरो इन्डिपेन्डेन्ट दंसै दा ओंखायनो दा जोंनि गेजेरावनो दा खौसेथि गैयैखाय बबेथिं जागोन सानबाय थादों थांनाय खेबसेयावथ' जों मा जाबाय जों जेनबाय जों माने पलिटिकेलि जेनदों आरो माने बेवहाय थांबाय मा बिजेपिया देरहादों दा एबारबो जोंनि गेजेराव बेले बेजे जाबाय थायोब्ला बे गेजेरनि माबा मोनसे पार्टिया थांगोन आरोखि दा ओंखायनो जों खौसेथिखौ लुबैदोंमोन खिन्थु खौसेथि जायोना जाया बेबो साननो गोनां खिन्थु टाइमाथ' नाव एकदम माने बहुत माने सर्टेज दा गाबोन समफोरनो अर्डिनेन्स जारि खालामबाथ' नैया माने मा जायो आरो जोंनि गेजेराव सावरायलायनाया दाबो दा माने बेखौ जों थिग खालामनो हायाखै दा बेयावनो मोनसे बाथ्रा जानानै दङ दा माने बे फैगोन बे खेबसेयाव दा जोंनि जे सोर केन्डिडेटनिफ्राय सोर माने सोर केन्डिडेट बबे पार्टिनि जानानै दारायगोन बेबो दाबो थारमाने निर्दिष्ट जानानै फैयाखै डिफिनिट नङा आरो जों मिथियानो दाबो बेखायनो दा बेले बेजे जोंल' नङा बिजेपिनाबो गैया आरो बेबायदि आदार्स पार्टिनिफोरखौबो जों मोनाखै आरोखि दा ओंखायनो जों दा मा खालामो मा थागोन बिदि आं समाव न'आवसो सानफ्लाबाय थायो आं दा पार्टिनि गथ'फोरखौबो बा पार्टिनि माने थाग्रा बे वार्कारफोरखौबो सोङो ओइ नोंसोरनि पार्टिनिफ्राय सोरखौ होगोलै नोंसोरनिफ्राय सोरखौ होगोलै होमबा बे बिसोरबो मिथिया मिथिं आरो सानैसो नेबावलै होनना बुङो आरोखि दा नेनायावनो दिनैथ' नैया माने माबा जालायलांबाय 25 जाबाय दा गाबोनथ' 26 दा बेनिफ्रायथ' 27 फोरावसो अर्डिनेन्स जारि खालामो नामा बे मोनसे आरोखि आरो बारे बारे बुंबाय दा आं दहायबो माखासेफोरबो बुंदों डिजिपिया थांलायबाय क'क्राझाराव मैया थांनानै परिस्थितिनि खोथा माने सावरायदों इलेक्सन जायोबा मा रोखोम जानो हागौ बेफोरखौ सावरायना फैदों चिफ मिनिस्टारा बारे बारे बुंगासिनो दं बिजय दिबसफोर थाखाय थांना फालिबाय बियो दा माने दा बेखायनो जोंनियाबो थारमाने जानांगौ दा माने जोंनियाबो थाग थियारि जाजोबनांगौ आरोखि ना बिपिएफआनो जा ना इउपिपिएलआनो जा मुथबा थिग थाग थियारि जानानै माने देरहानायनि बेबस्थाखौ लानांगौ आरोखि जोंनि गेजेरावहाय आंनिया बिदि आरो बेनिफ्राय दा आबसुआ सोरखौ बेक खालामो दा बेसो खोथा दा मेन थिं इज डेट बे बिथिं थांनाय बिदि आरो खोथाया दा बेवहाय दा साननो गोनां बेयावसो जानानै दं जोंनि गेजेराव खिन्थु हेमन्त बिश्व शर्मा आरो दिलीप सयकिया बुंदों बिटिसिआव जों साबसन खालामनाय लोगो लोगो 6 शेड्युलआ ट्राइबेल बेलेन्स ब्लक फोजोबगोन आरो बेखौबो समान अधिकार होगोन होननानै र' आं बेखौनो बुंनि माने उपेन ब्रह्मखौ 1 नम्बर बुङोब्ला आंनो बिथांखौ कनभिन्स खालामना लाबोनानै आंनो आफादगिरि बानायनाय रौता कनफारेन्सआव 1987आवहाय बेनिफ्रायनो जोंनि आन्दलना आरम्भ आरो उपेन दायानो माने बुंखाबाय माने स्ट्रं सासे माबा नङाब्ला लिडारशिप लानो हानाय मानसि नङाब्ला आन्दलन खालामनो हानाय नङा सेपारेट स्टेटनि बेखायनो बे रौतायाव जोङो मा लाहोबाय पलिटिकेल सेल्फ डिटारमिनेसन डिसिसन लानायावनोथ' आबसुआ मोननो गावबाय नङाबा बेसिम आबसु गावनाया ब्रह्म आबसु आरो मोनसे सैनारि आबसु जानो हाबाय थेवबो आन्दलननि गेजेरजोंनो जों माने आं उपेन दाखौ सोंबाय थायोमोन मा जागालै खौसेथिया आन्दलन खालामबानो खौसेथियाव लाबोनो हागोन बिसोर होननानै अबयस्से लासै लासै बिसोरो माबा जालांसै साइलेन्ट जानानै जोंदोनो माखासे फैफिननो बाध्य जाबाय आरोखि दा बेनिफ्राय नुबाय दा बिदिनो उपेन दायाबो जोंखौ बुंबाय बारे बारे नोंसोर थिग थाग थायाब्ला थिग जानाय नङालै आंबा बेसेबां दिन थायो होननानै दिल्लीनि आबसु अफिसाव जों बहुतबार सावरायोमोन आगोलावहाय दा बे हिसाबै दा बिथाङा थैखांनानै थांनायनि उनाव बिथाङा बुंलायनाय बायदिनो पलिटिकेलि माने जों फाइट खालामनो हानांगोन एमएलए फाथायहरनो हानांगोन एमपि फाथायहरनो हानांगोन अब्लासो जोंनि आन्दलना माने साक्सेसफुल जागोन माबा मोनसे बिख'नाय जागोन माने नाथिं सर्ट अफ माने सेपारेट स्टेट बिदि बुङोब्ला जों अट'नमासबाबो लाथ' रायजो जायगा जिरायनो होथ'नांगोन बुंदोंमोन आरो बिथाङा आरो बुंदोंमोन मोनसे बाथ्रा जे एमएलए गेलेयाबा जोंनिफ्राय आबसु टरनिफ्राय बे बिपिएससिनि लिडारफोरखौनो हो आरो गुबुनखौ दाहो होननानै बिदिनो बिपिएससिनिफोरखौनो जों देरहादों बे समावहाय 9 जन एमएलए जादों सासे एमपि सत्यनाथ ब्रह्म चौधुरी
बिथां बे आदाया दा बिदिनो जोङो मा जाबाय BHC एकर्ड जाबाय दा BHC एकर्ड जानाय समाव एक्जेक्टलि माबा खालामबावदों आङो गामि सुसननाया ओइदिनखालि आंबो थांदों बे समाव जोंनि बे लकेल MLA नकुल दासआ बे समाव मन्थ्रिमोन आं बिथांनाव थांनाय समाव बिथाङा बुंदों खगेन তুমি আহিছো ভালে হ'ল তুমি আজি এটা থাকিবা আৰু সেই মিটিঙত তুমি থাকি যোৱা আৰু গাঁও কেইখন লাগে এইটো তুমি লিষ্টত দি দিবা অবলা বুলো স্যার আমার এই আছে MLA কালাইগাঁও MLA স্যার আছে আমার এই জিউৰামপুৰৰ তেখেত দিলে হ'ব হয় নহয় তুমিহে আন্দোলন কৰিছ MLA তুমি বনাইছ জিউৰাম বাবুক জিউৰামক তুমি থাকিবই লাগিব আৰু চিফ মিনিষ্টাৰ তোমাকে বিচাৰিব নাই बेनि उनावहाय आंबो थांबाय लिस्टखौ बेसेबां नांगौ नाङासो होबाय खिन्थु दुखुनि बाथ्रा मोनसे जोंनिया माखासे गामि थालांबाय आं नैबे शेरपुरखौ सोना होबाय फार्स्टआव आरो माखासे गामिखौ सोना होबाय शेरपुरा मा जाबाय लास्ट टाइमाव अर्डिन बै माबाहाय बे गेजेट नटिफिकेसन फैबाय मा सेरगाव जाना फैबाय बे सेरगावखौ PDF पावाराव फैनाय समावहाय बेखौ रेक्टिफिकेसन खालामनो थाखाय PDF नि बे नेताफोरखौ आं बुंबाय बेखौ थिक खालामनानै खिन्थु बेयावबो हायाखिसै दा नैबे शेरपुरा मा जाना दं आबसु अफिसनिबो आराम्भ खालामनानै बे बाजारटा सब माने मा दा माबा दं मब्ला जोंखौबाबो इफेक्सन खालामो दा बेबायदि अबस्था जानानै दं ओइदि दाखायनो आरो बिथिं थाबाय एक्स MLA जोंनि जिउराम बाबु बिथांनि गामियानो थालांबाय केहनटलि आरो बे मोनसे थालांबाय बे जोंनिया बे सगा मा होनोमोनलै सालनसक बेबो थालांदों आरो बिथिं बोथियाव थालांबाय आरो बिथिं पानबारि थालांदों हाबि स्क्रेप खालामनो नागिरदों बेखौ दा बेखौ जेब्ला जों बुंदों जे BJP एबा पावाराव फैनायनि धान्दाखौ लागायदों खालामोब्ला आरो दाखालि बै जे बिजय दिवस फालिनांदों बे प्रफुल्ल आबाया चिफ मिनिस्टारा क'क्राझाराव ओइदिनखालि होनबा बिजय दिवस बे जोंखौथ' बहुत समालोचना खालामदों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ सिफायनाय जानाय नङा आं ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बारायनायनि थाखायसो प्रप'जेल हरदों 100 आरो बेसेबांबा 35 ना बेसेबां सुसननाय जागोन होननानै बिथाङा प्रप'जेल होदों होननानै बुंदों आरोखि आरो बे मिसा खोथा नोंथांमोना जेब्लाबो बेखौ बिसेस्था खालामना बुंदों आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ थागोन आरो बे BTC बा BTRखौ खुनु बेलायावबो बेवहाय हाखायनो जानाय नङा होननानै बिथाङा बुंदों आरो दा बेनिफ्राय जोंहा मोनसे माने सन्देहा दाबो दं बिसोर जुदि बोरैबा पावाराव फैनो हायोब्ला अब्लानिया आं मोनसे साननानै दं जोंनि बे माबासोमोन थफ्ला लाग्रासोमोन बे माबाया जोंनि दा स्पिकारा बिस्वजित दैमारिया बेयो चिफ जानायनि धान्दा लागायदो बे आरो जोंनिफ्रायनो माखासेखौ बोरैबा देरहानानै लांनो हायोब्ला बिसोरखौ EMTM बानायनानै बिसोर बे प्रप'जेल लानानै बिसोर सेन्ट्रेल गभर्नमेन्ट हरनाय धान्दाखौ लागायगोन बिसोर आं बेखौसो सानदों आरोखि सापर्टथ' जोंनि गावनि थाखानायावलाय जों बोरै सापर्ट खालामगोन बिदि खोथाया आरो गावनि रिजनेल पार्टि दंखायो मोननै दंखायो रायजो राजा बेनो आरो जोंनिया दा स्ट्रं माबायानो जाबाय अर्गानाइजेसन जाबाय आबसुजों थारमाने बेनो आरो आंबो दहायबो माखासे रायलायदों दा आबसुआबा लिडिंशिपखौ बबेथिं लांनो थाङो दा बेथिं थांगोन रायजो राजाया दा बेसो आगोलनिफ्रायनो बे सोलिगासिनो दं आगोलबो MP नि इलेक्सन समावहाय आंखौ मंगलदै भटान सोङोमोन साংবাদিকफ्रा আপোনালোকৰ MP क'क्राझारটো কোনে হ'ব না बुङोब्ला আমাৰতো আৰু কি আৰু আপোনালোকৰ চিন্তা নাই আবসু কোনপিনে দিব ভোট দিব দিয়াই क'क्राझार যাবই কিন্তু मंगलदैতো আশা নাই দেই আপোনালোকৰ বুলি না बुंबाय थायोमोन जोंखौ नंमारगौ कमिटि भकतप मोनसे प्राइमारि कमिटि आरो बिदिनो कालाइगावबो दं जों मोनथामसो प्राइमारि कमिटिया जुदि ज' जानानै माबा खालामोब्ला जोंनि बर'निफ्राय माने केन्डिडेट देरहानो हायो आरोखि दा फार्स्ट BHC बा BTC माबा जानाय समावनो एकर्ड जानाय समावनो आंनो फार्स्ट केन्डिडेटमोन आं जेनबाय 300 माने 16टा भटआव इदिनखालि आरो हरनि 2टा बाजि लायदों बे AGP देरहादों इदिनखालि बे AGP नि माबाया बुंनायमोन केशव डेकाया खगेन दा বাদ দিয়ক আপুনি যাওক নাম্বাই आमफ्राय নহয় আৰু দুটা বক্স আছে এইটো মানে তাৰপৰা এইটো গন্তিকৰ কাউণ্ট কৰিলে হৈ যাব না এই বেखौ কাউণ্ট খালাमनाय उनाव आं थांबाय आरोखि এইদি आरो देरहा जानायखौ लुबैयो आरोखि खिन्थु नेसनेल पार्टि नङा आरो आंनि साइडनिफ्राय दै